Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। क'क्राझार जिल्लानि दतमा ओनसोलनि 3 नं बुथियापारा गामिनि थागिबि मोनसे समनि बिएलटिनि दैदेनगिरि जोंसार नार्जारिया सरकारि आसुनिफोरखौल' लामा नायालासे गावनि रोंगौथिजों औवानि सियार टेबोल सफा बायदि आइजें आइला हेबना हाथाय बाजाराव फाननानै नखर संसार सामलायबोदों। जोंसार नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला 15 बोसोरनि आगोलनो औवाजों बानायनाय बायदि बायदि हाबा हारिमुखौ रोंखोमानानै दंमोन, नाथाय गेजेर समाव मावनाय जायाखैमोन होनना रोखा बुंथियो। थांनाय बोसोरनि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि लकडाउन सोलिबाय थानाय समावनो फिन आखाइनि हाबा मावनायखौ जुरिफिनदों होनना बारग' बिएलटिनि दैदेनगिरि जोंसार नार्जारिया बुङो। मख'नो गोनांदि औवाजों बानायनाय सियार टेबोल सफाफोरखौ 15 निफ्राय 20 रोजा राङाव फानहरनाय जायो होनना बिथाङा बुंबावो। नैथियाव दङ। भारतनि प्रिया मालिका सनानि मेडेल देरहानो हादों। हांगारी हादराव खुंजानाय मुलुग खमलायनाय बादायलायनायाव भारतआ सनानि मेडेल देरहानो हादों। भारतनि खमलायनाय गेलेगिरि प्रिया मालिका मुलुग खमलायनाय बादायलायनायाव सनानि मेडेल आवथायनो हादों। थामथियाव दङ। गावनि असे बिसिखौ दानथारनो नाजानायाव 13 बोसोर बैसोनि सिख्लासाखौ गुबुन हाथियारजों गाग्लोबो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुगुजरा गामियाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया सोमजिदों। जाथाया जादों थांनाय हरनि 10:30 समाव गुगुजरा गामिनि गंसे नखराव गोबारै गाबख्र'नाय खोनाना गामिनि मानसिफोरा थांना नुहैयो। सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सिखाजों आखाइ गोदोना खोमाखौ दानख्लाबनानै थैजों सिजोबनाय थासारियाव नुनो मोनहैयो। लोगो लोगो 108 लिंहरनानै हिन्जावसाखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालिसिम दैथायहरो। नाथाय सोर बेबायदि जाथायखौ खालामखो गिबियाव जेबो मिथियाखैमोन। जाय जाथायखौ आबुङै मोनथियैयाव साखन्द्रा एबा जि गोसोम गानग्रानि जाथायखौनो सानदोंमोन ओनसोलनि रायजो राजाफोरा। दिलीला मुर्मु मुंनि सासे आइजोआ दिलीप सरे मुंनि सेंग्राजों 4 बोसोर सिगां जुलि जादोंमोन आरो बिसोर सानैबो गथ'बो मोनबाय। नाथाय हिन्जावा न'आव थाया आरो गथ'खौबो जेबो जोथोन लाया। बेबायदिनो नखराव दावराव जानानै बिब'नि नखराव थाफैदोंमोन हिन्जावा। बेखौनो सुबिदा लानानै गावनि असे बिसिखौ गंसे गोबौ सिखा लानानै दानथारनो फैदोंमोन दिलीप सरेया। नाथाय हरनि समाव बिसिखौ दानथारनो नागिरनायाव गुबुनखौसो गोरोन्थियै दानफ्लाङो होनना बुंथियो दिलीप सरेया। दानजानाय हिन्जावसाखौ गुगुजरा गामिनि बांला हासदानि फिसाजो 13 बोसोर बैसोनि रानि हासदा होनना सिनायथि मोन्दों। ब्रैथियाव दङ। बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा एमबाथाया खौरां बिजोङाव होनाय स्टेटमेन्टनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि एमबाथाया होनाय स्टेटमेन्टखौ आंबो खोनादों, किन्तु बाथाजों 200 दंबा 23ल' फैदों। आं बेखौ जेबो बुंनांगौ गैया। किन्तु बिटिआरआव जे सान्थि मोनसे जुगामिनि थाखाय गायसनजानो थांगासिनो दङ, बिनि थाखाय बाथा आरो बिनि लोगोफोरखौ आं बरायबाय। लोगोसे खौरांगिरिया रन्जन दैमारिनि केसनि सायाव सोंथि खालामनायाव बिथाङा बुङो दि रन्जन दैमारिल' नङा, एनडिएफबिनि मुङाव जेल जानाय सा 50 बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा सेन्ट्रेल जेलाव दङ। बिसोर गासिबो थाबैनो उदां जासिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।